थोड़ा बोरो भी बोल दीजिए तो अच्छा लगेगा। देख लेंगे। दै बोलोंनो बालाय। हेलो एवरीवन, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो दिनैहायनि ब्लगा मा जागोन चेलेन्ज मेगी चेलेन्ज माने बिखौथ' जों लाबोखांबायमोन मेगी चेलेन्जखौ हाजबेन्डजों आंजों। ओमफ्राय अब्लाबो आंनि आगैया माने बुंबाय मा दे जोंहा आब' सानैजों मेगी चेलेन्ज खालामनि ओमफ्रायो सोर देरहायो इदि होननानै माने रायलायबाय आरो सानैजों। आगैयाबो बुंबाय आंखौ माने बेयो आगैखौथ' नोंथांमोना नुखांबायानो सिगांनि ब्लगावहा। बे आंनि माने आंनि आइनि असे बिनानावनि फिसाजो आरो नै बेयो एबार मेट्रिक परीक्षा होगोन, मेट्रिक एग्जाम होगोन। बिनि बिदाखौथ' सिनायखायोआनो, गोबां ब्लगावनो नुयो, एसे मोटा ताहाय जे दङ। मेरी भाई की बेइज्जती नहीं है जो है उसको ही बोल रही हूँ। इतना मोटा भी नहीं है। ओमफ्रायो मोनसे खोथा एक्चुअली माने गुवाहाटीयाव थायो नालाय फटनो माने एसे हिन्दीया थांफ्लाङो, नोंथांमोना बेखौ गाज्रि मोननो नाङा। बर'बो रोंगौ दे, खिन्थु बर'बो रोंगौ। ओमफ्रायो दायो जोङो चेलेन्जखौ लाबोनोसै, नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो बयबो, ना मा बुङो? यस। थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। सोर देरहायो? आंखौ बांसिन सापर्ट खालामो ना आंनि बिनानावखौ खालामगोन नोंथांमोना? जीतूंगी तो मैं ही। तुम नहीं जीतोगी, मैं जीतूंगी। अच्छा दायो स्टार्ट खालामनोसै। ओमफ्राय नै दायो जोङो समान समान लादों दै, नै आगैनाबो आंनाबो समान समान र' नै समान समान लादों जोङो, पुरा फुल खुरै लादों सानैबो। ओमफ्राय पुरा गुदुंथारियो, जाय देरहायो आरोना। जो जीतेगा उसे ही पानी पहले मिलेगा। ओह माय गॉड। वरना पानी नहीं मिलेगा। अच्छा ठीक है, हारने के लिए तैयार हो जाओ मेरी बड़ी बहन। ओके ओके वो हाँ 1 3 में 2 3 स्टार्ट। थोड़ा बोरो भी बोल दीजिए तो अच्छा लगेगा। बहुत गर्म है। खांग्रा खांग्री लाबोदो ना। आरो मोनसे खोथा लोगोफोर, जा देवानिखा जोङो बोराय बुरि सानैबो माबायाव दंफैयो, गुवाहाटीयावहासो फैदों जोङो, नैबे आगैलानाव दंफैयो। एसे इमारजेन्सि खामानि आइ हाजबेन्डआ दङ, ओमफ्राय दायो बेयो गैया, ओंखायनो नङाबाथ' साथामबो लाबोगौमोन चेलेन्ज न'। ओमफ्राय दायो आगैजों आंजोंनो लाबोबाय आरो आंना इदि रायलायनायावनो जेनो आङो। तो बात कम करो और खाना ज्यादा खाओ। गुमैजोबो आङो, माने चेलेन्ज खालामबाय इदि रायलायना जेनोना, ओमफ्राय मानसिफोरा आंखौ होनलायो नों बांद्राय रायलायो नालाय जेनो आब'। पटेल खामब्रदों। पानी नहीं मिलेगा। सानैबो सेम कालारनि गानबावदोंसो जोङो ना ड्रेसखौ, दख'नाखौ। हम मैक्सिमम सेम ही पहनते हैं अगर कहीं जाते हैं तो। अब्बा थाङोबा जों माने सानैजों जुदि थांनाय जायोबा बिदि माने एखेयानो गानो जोङो बांसिनानो। नोंथांमोना ब्लगाव नुबाय थागोन र'। दायो माने इना एग्जाम जायां जाबाय नालाय, मेट्रिक एग्जामाथ' जासिगोन नालाय, ओंखायनो माने बांद्राय जेरावबो थांथ'वाखै बियो, ओंखायनो माने नुबाङाखै आरो नोंथांमोना जोंनि ब्लगाव। नुगोन एग्जामा बायनायनि उनाव। जा बिदि होननानै जाबाय दंमोन आंहा दिनै। आलौदों। आलौबाबो नोंबो दै मोनलोङा, नोंनो होनखाना लादों ना। हाल्ला खालामथ' नाङा, जों ब्लग बानायगासिनो। चेलेन्ज। आलुआ जि गोसा जादों ना।
Giliran kemainnya. Aduh. Halo, Be. Halo, gusta terhudu. Gelum lebe yang ini. Halo, gusta sama dosa ini. Banggai gusta sana dengan anak santam nang. Udung ze gorom ze, apa ze? Halo nih. Này bảo lên nè mama lên cô. Dùm đừng là dùm bác. Actually, aku sudah pada kuah bana. Gudung-gudung ngejana menang kok. Daya, isi kuat aja dengar na gudung-gudung kayak. Kintu alu sih bisa aja bere. Deh, mana deh? Deh, nanggulang na menang ketulang na yakin ada. Nantang mana kan tahu ada ser derhagan ser zengen. Nang bisa bos ser zengen ang na nang. Dia zen na ya. Ang zen kan nang zen kan ang zen kan. Oh my god. Nang su zen kan nang nai mi dong bawa. Oh my god gila. Dia yang bayang ke. Dia keling dia. Dia bulang nih mulai. Isti lo kan. Ngongan benar. Walau sebaik. Biar lagi for angin dehai banget. Đừng kira apa? Ay ang mo dira dong no, ichi lo siang na. Ay na. Ang deh ada. Angnya aku Slim je akhirnya nung ke. Angnya slim je bay. Na yang ni ya. Angnya slim. Bang Zen bayar. Oh, neng bay. Ang Zen bayang sandemen nung ke ang Zeiman dohai ni nang challenge nang nan na ye badi gasine dami funi pai na abo challenge gasine. Ampai ang sandemen ke base challenge laga be dong nung ke fejen genang de song ni na ne. Ampai ang Zen bay. अब मैं जो मांगूंगी तुम्हें वही देना पड़ेगा. अच्छा ठीक है. क्या चाहिए तुमको? Mananggo. Mane जोंना र' खोन्थाना होखानोसै आं माने जोंना रायलायखानाय आरो जुदि आं माने जेनोबाथाय बे आगैया जुदि देरहायोबा आगैया बुंदोंमोन मा गाव जि बियो बिखौ होनांगोन आरो जुदि आं देरहायो ओमफ्राय आगैया आंखौ माने दा हराव ओंखाम संना जाहोनांगौमोन आरो बिदि आरो जोंना चेलेन्ज बेथ' ओंखामबो संफेराना रोङाना ओमफ्राय माबायदि संना जागौमोनथाय जुदि आङो देरहानायमोनबाथाय नोंथ' आंखौ संना जाहोनांगौमोन दायोथ' जेनबाय र' आं जेनबाय ओमफ्राय दायोथ' आं अर्डार করে দিলুন नोंनि आखाइजोंसो आं बुंखादोंमोन नों बिनि आखाइजों आंखौ संना जाहोनांगोन होनना बुंदोंमोन खिन्थु जायासै आं जेनबाय यो दा मा नांगौ बुंदो मुझे एक तुमने जो बर्थडे में पहना था ना वो बर्थडे में पहना ओ बे आं बर्थडेयाव गाननाय दखनाया पिंक कलरनिया उसके जैसा सेम चाहिए मुझे ओ माय गॉड बेखौथ' गुवाहाटीयाव बहा मोननो बेखौ गामियावसो मोनगोन कहाँ से ला मुझे नहीं पता मैं शर्ट जीत चुकी हूँ भाई मुझे तो चाहिए अच्छा ठीक है मैं जब गांव में जाऊंगा तो लेके आऊंगा ठीक है एक हफ्ता है तुम्हारे पास से अच्छा ठीक है एक हफ्ते में मुझे लाके देना पड़ेगा ओ माय गॉड आं नोंखौ दखना बिगोन होनना सानथाराखैमोन नों मा आं सानदोंमोन गस्लाफोर बिगोन एसेबाना इमान सैतान माने गुवाहाटीयाव इमान मोजां दखना मोना ना मोना इनि थाखाय गामियावथ' मोनोना चान्स में डांस सैतान दङ एसेबाना चान्सआवनो डान्स मारिनाय मानो होनबा गुवाहाटीयावथ' एसेबां मोजां बिदि मोना नालाय इदिनो माबा कानिफोरखौ मोनो नामा सिलायनाय जे कानि मोनो इदिखौ मोनो खिन्थु दा जों जेरै गानबाय दङ इदि बायदि मोनखायाना मोनो होनबाबो एसे जेनेबा एसे खमनि
एसे एसे खमनि आरो मोजां इ आं जितु गानदो इखौ मोना बायदि मोनदों नङा ओंखाराखै ओंखाराखैना अ ओंखारगोन ना ओंखाराखै नोंसो गदाखै नोंसो मिथिगोन दा नायनो थांदोंमोनथ' मोनाखै, ओंखाराखै दा जानो हागोन ना आं इखौ जेनबाबो दै जानो मोना माने दै मोना चेलेन्जआ नोङो आंनाव बिखाबायना जानांगौ इखौ दा मोनोना आङो फार्स्टआवनो आं दैखौनो लोंसै इमान आलौबाय आं आलौ गालायलांबाय आं बुंखादोंमोननो इमान आलौ होनाङा नों चेलेन्ज खालामनो नागिरबाय दंमोन नालाय ओंखायनो आङो पुरा आलौखौ थुसिनानै होना होदो दासो जेनबाय आं जेनबाय गुमैया दा फैनानै नुफैबाथाय नों सब समायावनो जेनो ओमफ्राय आरो आंजों चेलेन्ज खालामबावनो होनना लोगो लागोन इयो दाखालि लोगो लाबावदोंमोनानो चेलेन्ज लाबोबावनो आंजों जेनबायानो थायो नों गतिके आंजों चेलेन्ज लाबोबाबो जागोन जालायो नों गुमैया ओंखायनो आं बिजों चेलेन्ज खालामाखै नोंजोंनो खालामबाय नोंबो दहाय फुंनिफ्रायनो जिद खालामबाय दं ओंखायनो जों खालामबाय स' बांद्राय रायलायबाय नामा बोरमा बायदि दा आरो बुंहरजागोन So thank you so much guys नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय स' भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट खालामदो ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो ना मा बुङो So bye bye guys